खुलुमनाय जासिबाय बे समाव आङो दङ नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे टेलिसालनि हिरिम्बा बे नोगोराव जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया गाबोननिफ्राय थामहिनबा सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 2, 3, 4 बे अक्ट'आव जानो थांगासिनो दङ। दिनै बिनिनो गासिबो साखाफाराया जाजोब्बाय आरो बेजों लोगोसे गोबां बेवहाय नुनाय माखासे गाहाय दरखं आरो गाहाय पेन्डेल एक्जिबिशन डेलिगेट हल बेफोर गासैबो साखाफाराजों जानायखौ नुनो मोनबाय आरो बे समाव क्लिनिं बा साफा खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे आं नोंथांनो दिन्थिनो लादों नैबेनो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फुंगा 52थि थान्दै जख'न्थायनि गाहाय दरखं आरो बे गाहाय दरखङा दा साखाफारा जानायनि लामायाव दा बिनिनो माखासे हाबाफारिया जोबहां समाव दङ। जों मिथिगौदि बेल' नङा बेजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मायाबो नैबे हिरिम्बा नोगोरावनो जानो थांगासिनो दङ। खोब मोजां जागोन आरो खोब समायना रमायना माखासे जों बेहाय एरखांनाय माखासे सावगारिफोरखौ जों नुदों। एक्जिबिशनावबो खोब नायथावथाव माखासे सावगारि एरखांदों आरो बेनि माखासे डेक'रेसन बा माखासे बिनि डेक'रेसनफ्रा जोबोद नायनो समायना जादों। मानो होनबा गोबां गोजानाव थांनांगौल' गैया जानाय नङा मानो बे साखाथियावनो गासैबो दंजोबो। ओरैजाय गाहाय सायजासालियाबो बिनि साखाथियावनो माबायाबो दङ डेलिगेट हलाबो दङ आरो बेल' नङा गासै थानाय जानायनि माखासे सुबिदाखौबो गोबां बिनि आरसि कमिटिया बानजाय आफादा बेफोरखौ बानायजोबनानै रेडि जानानै दं होनांगोन। मानो होनबा गोबां गोजाननिफ्राय फैनाय बिथांमोनखौ थान्दै आरो नोजोरारि बिथांमोनखौ बे समाव बानजाय आफादाबो बिथांमोनखौ माबोरै मोजां थाहोनो हागोन। मानो होनबा बोथोरखौ नायनानै एसे बिथांमोना सांग्रां जादों आरो बेनिखायनो बिथांमोनखौ फरायसालि एमइ फरायसालि गुदि फरायसालि माखासे फरायसालिफोराव थाहोनायनि सुबिदाखौ बे समाव बिथांमोना खालामना होदों आरो जानायनियाबो जायखिजाया उसुबिदा जानाय नङा बेफोरबायदि माखासे थाग थियारखौ बिथांमोना खालामनानै दोनदों। दा नैबे समाव नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं बिनि माखासे थासारि आरो बिनि परिबेसा मा जानानै दं आरो बेसेबांथो खामानिया आद्रा दङ बेखौ नोंथांमोना नुगासिनो दं। मानो होनबा बेयाव आद्रा खामानि गैलिया गासैबो माने साखाफारा जानायाव दङ आरो दा माखासे जाय बानजाय आफादनि बिथांमोना गोख्रों बेखौ मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों। जों मिथिगौ गाबोननिफ्राय जागोन बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया आरो जोबोर मेहेरगोनां जागोनखौ बयबो आसा खालामदों। मानो होनबा बे जारिमिनारि थावनियाव गोबां रायजो राजा बा बर' रायजोफ्रा बेहाय फैनो लुगैयो आरो नायफैनो लुगैयो नैबे जायगाया माबायदि। मानो होनबा बेवहाय जारिमिनजों बुंफबनाय गोबां मुर्ति खाम्फा बायदिसिना बेवहाय दासिमबो मोननाय जायो आरो मोननानैबो गोबां गामि मोननाय दङ। दा नोंथांमोननो बेखौ रायजो बड'लेण्डनि गेजेरजों आं फोरमायनो लादों। बेनिखायनो बेखौ जारिमिननि मुंजों दोननाय जादों हिरिम्बा नोगोर होननानै। बेल' नङा बेवहाय गोबां नायथाव माखासे फुख्रि जावलांनायबो दं। गोदोनि राजानि समाव कसारि राजानि माखासे नेरसोनफ्रा बे साखाथियावनो दंजोबो। टेलिसालावबो जारिमिनारि माखासे खाम्फाफोर दं आरो मुर्तिफोर दङ आरो बेल' नङा गोबां जारिमिनजों बुंफबनाय होननानै बे जायगाखौ बुंनांगोन। जायखौ जों सिसुपानि ओनसोल होननानै बुङो। ओनसोला जोबोर माखासे बे थावनिया जोबोर नायथावथाव आरो बेवहाय लोब रायजोफ्रा बाहागो लाफैगोनखौ मिजिंथिदों। मानो होनबा माखासे बेवहाय साखाफाराया जोबोर मोजाङैनो जादों आरो डिसिप्लिन मोनसे बिथांमोना मेनटेनेन्स बानायनानै बिनि माखासे साजायनाय डेक'रेसन बायदि आगर एरनाय एक्जिबिशनफोरखौ समायना रमायना खालामनाय माने गेटफोरखौबो मोजां खालामनाय बेफोरनि सायाव बिथांमोना जोबोर नोजोर बोदों आरो आलासिफोरखौ माबोरै मोजाङै थाहोनो हागोन आरो जाहोनो हागोन बेनि सायावबो बिथांमोना गोबां साखाफारा जादों। दा गाबोननिफ्राय जागायगोन आरो गाबोन माखासे गाहाय दरखं आरो गाहाय सायनासालि गासैबो एक्जिबिशन डेलिगेट बायदिसिना बेफोरो नुनायफोरा बेखेवजागोन आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय दरखंखौ बेखेवफैगोन आथिखालनि फाइनान्स मिनिस्टार अजन्ता नियग बायद'आ आरो गोबां आलासिफोर बेहाय हांख्रायदों। गोबां दैदेनगिरिफ्रा बेहाय बाहागो लाफैगोन। थान्दैजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो दैदेनगिरि आरो गासैबो गुबुन जिल्लानिफ्राय बेहाय बाहागो लाफैगोन। बे समाव नोंथांमोननो बे नुथायखौ आङो दिन्थिगासिनो दं। दा नैबे फुंनि समनि थासारि बे फुंनि समाव
गोबां बेवहाय साब सिखोन खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो मानो होनबा गाबोननिफ्रायनो जिहेतु 8:30 रिंगासोनिफ्रायनो बेवहाय माखासे बेखेवनाय हाबाफारिया बेवहाय जाफुंगोन आरो 2-3-4 जिहेतु सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि बेवहाय 3 अक्ट'खालि माखासे गेलेनाय आरो माखासे बादायलायनाय काबादि भलिबल बायदि बादायलायनाया सोलिगोन आरो 4 फेब्रुवारि खालि गेवलां मेला बेवहाय जागोन आरो गेवलां मेलाव गोबां मेलेमजिबि आरो सानसुमै बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन। बेल' नङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बेहाय 4 अक्ट'खालि गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो गाहाय आलासि महरै डिमापुर नागालेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां चेन्सेलर बिथाङाबो बेहाय बाहागो लाफैगोन। जोबोर मेहेरगोनां हाबाफारिजों बे 62थि थान्दै जख'न्थाइखौ बानजाय आफादनि मददाव दुलाराय बर' फरायसा आफादा खुंफुंनो लानायखौ जोबोर गोग्गाथाव आरो नायथावना जागोन होननानै बे समाव रायजो बड'लेण्डनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय। गोजोन्थों।